हेल' सनामोन मा खबर गासैबो मोजां ना ओमफ्रायो नै दिनैसो फैलायबाय जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बिदिबा सनामोन बिनिफ्राय नायनानै मोजां मोनोबा फोरमायहरबानो जाबाय माबोरै मोनदों लोगोफोर भिडिअ लोगो मोनसिगोन ना बिदिबा लोगोसे गोदानै जाय जाय नायफैदों नोंथांमोना आंनि सनामोना ओरैनोल' नायनानै दाथांदै सनामोन जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांथार दे सनामोन जोंनि फेमिलियाबो एसे बुरजा जानो एसे नांबावथारगौ गावस्रा दाबो खालामना होलालै अब्लाबो जोंबो भिडिअ लाबोबाय थागोन दे सनामोन नोंथांमोनाबो जोंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय साबस्क्राइबबो खालामनानै गालां सनामोन मोजां मोनोबा लाइकबो एसे थुना गालांबानो जाबाय आरो जोंनि फाग्लिगोसनिफ्राय जाय जाय नायफैनानै नोंथांमोना जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलांबाय स' थेंक इउ स' माच दे अब्ला बारा बखिबाय थाथ'ला दै भिडिअ लोगो मोनसिगोनलाय जाब जुबबाबो जोङो भिडिअखौ लानानै फैलायबाय दे अब्ला नायलांदो लोगोफोर दसे सम होनानैबाबो दे आंनि अखिमोन हाब जाय आदाखौ आं लांफैदों बे बेसो आरो बेखौथ' आं दाख्लैबो लोगो मोनदों बेनिफ्रायथ' जोंनि गेजेराव एसे नांलायनायबो जादोंमोनलै दाथ' वाइ नट बेथ' जोंखौबो हेल्प खालामदोंमोन नालाय बेखौसो बिदि जागोन ना मोनथियामोनलै आङो नै माथो बेसोलाय आं जाय मादैमोनाव थांनो नागिरदों आबैमोननाव बिसिनि फिसौलाया बिसो दाथ' वाइ नटलै आंबो थांनो होनना फैखाथारबाय नांलायनायनिख्रुइ बेस्ट अपसना बेनो जागोन आं दा सिरि सिरि थांनोसैल' जाबाय दे थैबाय दानाबा मेहेर जायजों एसे सुत्र बायदिसो जाना दङ दा बेखौ आं न'आव आलासि जानोसो लांनांसिगोन ना फाग्ला आं मोनथिथारामोनलै जाय आदाजोंसो नारखे नुरखे जालायबाय थादों बे बेसो रायलायनायानो साबसिनसै बेटार अपसन नै माथो आदा आं जायखौ आलासि जानो लांफैदों आदा सान बियो आरो रावबो नङा नोंसो औ माबा दाउट जादों नामा नों जायजों फन रायलायबाय थादों नै दासो बियो आंनो सरिलै बिदा एसे सिगां समाव जोंनि गेजेरावबो आरो एसे मिसआन्डारस्टेन्डिं एक्सिडेन्ट जालाबायबायना बिनि थाखाय इट्स अके आंबो बावगारजोबखाबाय सिगाङाव जि जाबाय जोब्बाय स' आं जाय आबैमोनाव थांनो नागिरदों बिनि फिसौलाया मा मुं होनदोंमोनलाय मेहेर होनोलै बिदा आंखौ मेहेर नाइस नेम मेहेर ओमफ्रायथ' नों आदा सान जायखौ आं जोंनाव आलासि जानो लांफैबाय थौदोल' आइयासो आंना दा बिमाया बिराद फन हरबाय थासिगोनसो बिदिबाथ' आदायाबो जोंनि गामियाव सम सम फैबायानो न' माब्लाबा फैयोना आङो आरो नोंजोंबो एखनबा सौग्रावनाया आं बिदि होनना मोनथिबा नोंजों बिदि बांद्राय माबायामोन दे नाङामोन जायोलै आदा माब्लाबा सम बेबायदि जेबो नङा दे बेफोरखौ बाद होदो लामायावथ' मा रायलायबाय थाबावनो ओमफ्राय नों माजों फैदोंबा आंना साइकेलसोलै आदा साइकेलजों फैदों आङो बेनिफ्राय नोङो गारिजों एसे सिगां थौग्रोदो आं साइकेलजों उन थांबाय थागोन दे लामाखौ आं खिन्थानोसै जोंनि न'निखौ जागोन दे बिदिबा समानैनो थांसै ना जायो बांद्राय गोजान नंखालालै आदा ससे थांबावबानो बै ससेथिं माबा सिदा थांनानै एसे ओरै एरखेबानो माबा क्लाब मोनसे मोनबाय बिनिफ्राय मन्दिर मोनसे मोनबावगोन आरो बे खाथियावनो मोनसे बिफां दं आरो ना नालेंखर बिफां बेथिं हाबबानो मोनबाय जोंना नेक्स्टनि न'आनो जोंनि न' आरो जोंनि न' सेरनिया नालेंखर बिफां मोननै गिदिर दं आरो बेखौ नुबानो नों साननानै लादो न'खौ मोनखाबाय होननानै जोंनिखौ दे आदा थौदोल' नोङो आं फैगासिनो बे क्लाबथिंजायसो हाबनांगौ नोंसिना बिनिफ्रायथ' आं बिनि बारनानैसो थांबाय थायो नालाय हाथरखिमोननि गामिथिं थांग्रा लामाथिंसो थाङोदां नोङो बिथिंजाय मोनसे बारस'ग्राबो लामा दङ नालाय ओरै टाउनाव सिदा थांग्रा बिथिंजायनो थाङो खोमा नोङो ओंखायनो जोंनिथिं हाबस'नायानो जाया नंगौथ' र' आङो हाबसननाय जामारा दे एबारथ' मोनथिबायना हाबबाय थासिगोन माब्लाबा सम मोनबा दे अब्लालाय बिदा थौदो आइया बिराद फन हरखासिगोन बे आं मिन्थिखागौ नोंखौ माला फैगोन आलासिखौनो नेगासिनो बियो नंगौ नामा दे जागोन दे दिनै थांमारथारसिगोन आङो दे अब्लाना फैबाय थादो आंबो लासै सालायनोसै आदा नों ओरै सिदाल' थ'दो ससेबानो क्लाब मोनखाबाय बिनिफ्राय ओरै सिदाल' हाबदो मन्दिर नुबाथाय ससे एरखेबानो माबा मा होनदोंमोनलाय आङो नालेंखर बिफां मोननै बेखौ सानना लादो नों जों न'खौ मोनबाय होननानै आन्दायनांगौनि खुनु खोथा गैयालै बिदा ओमफ्राय आबै नङाबा आइयाबो नेनानै थाखागोन बियो लामायाव जागोन दे होमबा दे बिदा आं उनावनो दंखायो आं दंना आन्दायनाङा
आंबो थांगासिनो र'। दे फैबाय थाना होमबा। जाबायलै दानाबा सोरखौबा लांफैदों सोरबासो ओंखारबायना। नाथाय जानो हागौ बिदायाबो गासैबो बावजोबखाबाय खोमा बियो। सिगाङाव जोंनि गेजेराव एसे दावराव जानायफोरखौ। बेखायनो आंबो गोसोआव लाबाय थालालै। रागा रुगा बेफोरखौ बावजोबनायानो थिगलै मा मोननो थोरा। आइयाबो नेगासिनो बे र' थांनोसैलै साइकेल दाब्राय लांसै आङो। नै बिमा। सोरां नों फन हरदोंना हराखै बाबुनो? माथो दाबो सफैदिया बिसोरलाय गथ'फ्रालाय? एसेबां खाथियावनो दाबो मोनफैला। आरे बाबा फैगोनलै बिमा माथो एसेबां खर' गरम जाबाय थागोन नोंलाय? जोंना बाबुआ जेन बहाबा गोजानावसो थांना फैनाय नङा बायदिसो बुंखाबाय नोंलाय। मालाय फैगोनरा दा रायलाय फैगोन बे बिदा फंबाय। सोरबा आलासि फैनो नागिरबा बिदिनो आंहा बोरैबा मोनोहाय सोरां। माने बे बाबुखौबो बेसेबा गोबाव जाबाय नालाय नेनाया। दिनैसो फैनो होननायखाय बिखा ख्लाब ख्लाब मोनदों मानोबा। जागोन दे आंबो बुजिगौ। नोंहालाय आरो बे बाबुखौनो बेसेबा गोबावसै नालाय फैजानो लुगैनाया। आइखौबो एसेबां हेफाजाब होदोंमोन नालाय मोनसे समाव। आंबोथ' मोजां मोनदोंब्रा जे बाबुआ जोंनाव फैनो नागिरदों। जेबो नङा दे दा सफैगोन सानैबो। ओमफ्राय जोंहा बाबुआनो उन्दैसिन जागोन ना देरसिन जागोनबा? माने जोंहाथ' मेहेराबो नै माबा 19 इयार्स जाबाय आरो बे बाबुआबा बेसेसो जागोनबा? जायखिया बिदासो लिंनो खोन्थादोंमोनहां सोरां। दे जागोन दे। माथो बेसेबां बैसो जानोब्रा बेलाय माथो गथ' बायदिसो मोनदों आंबो। बाराखौबा समान समानसो जाबावगोनदां बैसोफ्रानो बिसोर गथ'फोरना। अब्लाबो सोमोन्दो लेंबा एसे मोजां खोनायो आरोना। समान समानबा लोगो जाथोंसै आरो एसे माने उन्दै गेदेरबा बिदा फंबाय जाथोंसै आरो जेबो नङाना बेलाय। बेनोथ' आरो दे जायखिजाया फन हरबावलाय दिनै खेबसे हरबावथार। नोंबो जे आरो बिमा मा बुंबावनो नोंखौलाय। र' दसे थाना हरसै आङो गोलोमदोंलै आंबा। ओमफ्राय नोंबो बिदिनो थाबाय थानोसै होनबा एसे देलायदो आरो। दा बाबुआ नुफैबा मा साननांगौ बाबु आलासिया? ओइ आंनालाय मा जादोंब्रा जेबो नङाना। आंलाय बेफोरबायदिनो थाबाबो जेबो अरजाया। अबाव आं खोनादों बाबुआनो जि माहाजोननोहाय। जोंहा बाबुआ खिन्थाबाय थायो स्टेटास होनाय मानाय माबा माबिनो। आरो हस्पिटाल बिल होनायफ्रावनो हमनो हाखादोंना। माहाजोनथारनो मालाय सोरां। जोंनियावसो बेयाव फैनानै मोजां मोनगोन ना मोनाबा गथ'फ्रा जानाय लोंनाय थानायफोरखौबा। जेबो नङाब्रा एमि बेहाबो मोजां मोना मानो जानो देनाय। जोंहाबो हानायखिनिखौ खालामबाय। औ दे बिदिबालाय। गावनि गथ'बाबो खायसे गामियावबो मोजां मोनलै एमि। नायनोसै जोंहाबो बाबु गोदाना माबायदि। आरो माने रायलायनाय मानायावबो हमनो हाखागोन ना। गोसोआव मानोबा आलदा खुसि फैथारदोंहाय आंनावबो। आलासिथारखौनो मानोबा सोरबा आंगो फैनाय बायदि मोनलायलायदों। जारलासो जागोन नोंसोरबो बिराद टेनसन लाखायो। गुमै साहा लोंग्रोनो होननाया फैद'। दे नानि थांगासिनो आङो। नै आलासियाबो सफैखासिगोनदां दसे नेनोसै नामा? आलासियाबा माला सफैयो सफैबाय आरो। ओमफ्राय लोंबावदो दायो आलासि फैबाबो खेबसेबाव ना मा होनो आब'? आंथ' हले लोंसैसो गुमै लोंग्रोनोसै। फैदो सानैजों लोंग्रोनोसै जोंहा। बिगुमै बिबोनां खम नङा दे नोंसोरबो। थांदो होमबालाय सोरां साहाखौ एसे लोंहैग्रोनोबा लोंहैग्रोदो। गथ'फ्राबा मानो दाबो सफैयासै बिसोरबो? र' आं फन हरनोसै। जोमैयाबो फैबाय मोजां जाबाय न' सोरां। बेखौबो जि गोसोखाङोहाय आङो। न'नि मानसिफोरा जमा थायोबा गोसोखौ मानो मोजां मोना जानो। नानियाबो गावबो आरो मालाय गावनि आथिङाव गसंनोनो माथो खालामबावनो बेखौबोथ' बादा होनो जोंबो इसेबां माबा बादा होनायाबो थिग नङाना। मोजांसो थुलुंगासो होनांगौ दा। औ मालाय दा नार्स जाबाय हामाथो बिजि इन्जेक्सन थुनाय माबा माबिनो। जोंहा माबाफोर देनां माबा जायोबा नानिजों थुजानो हाबाय आरो। औ माथो। बेखौबो जुलिनि थाखाय रायलायनांसिगौहाय सोरांने। बेनोथ' आरो रायलायनोसै र' थाबैनो बुंबायानो थाखायो माथो। गावसो गोसो गैया बुंथ'बाय थायो। गोसो गैया मालाय मा जानो हिनजावनि फिसा। बैसोफोराबो नेनानै थाबाय थायाना सोरां। आरो देनां बैसो जाबाबो एसे उसुबिदा जायो नालाय। बैसो थानायावनो एसे रायथिखानांगौ बेफोरखौबो। जोंनालाय आरो रावबो गैखाया नोंथ' मिथिखायोआनो। आंनो बिमा बिफा बायदि जानानै थाबाय नानिनि। ओमफ्राय आं नोंथ' गासैबो लोगोबो होनजायो, बिदाबो होनजायो, बिगुमैबो होनजायो, बिफाबो होनजायो। सबनो गासैबो। जालालै बिमा थ'दो। साहा लोंहैसै आङो ओमफ्राय बाबायाबो मानो सफैया फन हरसै थ'दो।
उफ हाबाब मासे गरमहाय बेखायनो आंबो फैनो बाखाथारदोंमोन फिसाजाबो मालाय जायगायावसो मा मोनफैसोखो न'आवबो थांनो रोंला मानो रोंला मालायनावसो खारसन फैनाय बायदि मोनखो ना माखो बेलाय गाजां ड्राइभारा बुंदों बिथिंजाय थांबा सिदा मोनहैगोननो बै मानसि सासेनावबो बुंबाय ओरैथिंजायबा गिदिंबावनांगोनसोहाय जालाहाय आंजों एथ' गरमाव बेथिंजायनो थबस्र' मोनहैबालाय थांनोसै आं हाला एथ' गरमाव मारै थाबाय थाखो बियो मालायनाव लाजि रोङिया बे बेटिखौथ' आथिं आखाइ बुख्रुबखागोन आं आरो थाङाबा गगोन बुद्रुनाबाबो लांगोन नोमाया नै फैखाबाय थुनथुलियाय मालायनाव बेसे आलासि जानो हादों बे न'आव थांनो रोङि फरिखायावबो फेल जाबाय मा बुंबावनो बिदिनो थांसिगोन नामा बेलाय फाग्लिनि फिसाया फाग्लि बुंनाय मानिथ' आङो फाग्लियाव थांगोन ना दिनै आंबो मानियाथ' फनबो हरग्रो आङो दा फन हरबा अब्बासो खारफुनानै थायोबानोथ' सिद्दा थांनि फैबाय नै नोमाया थुनथुलियाय दाना गबावगोन थाङाबा हेलौ डार्लिं मेहेर आंसो नि थुनथुलि थोर फाग्लि आं साइकेलसो सालायगासिनो मानसियाबा गरमजों हाला डार्लिंनो आयौ जाम्बालाय आंजों मोजां रायलायदो देनांहाय सानैजों बाइकआवसो बेरायगोन ना आइ आफायाबा हरखागोन बियो बेखार दाइलग दा होदे आंबा बिजि आरोथ' हरबाय थाथ'नाङा आंनाव डिस्टार्ब जालायलाङो फनबो अन दोननो हाला नामा आङो जाम्बा गोलैगोन माथो खुलथुं खालथां माबा बारफ्रौनो दे होमबा सालायग्रो सोर आलासिखौ लायदों होनदों ओमफ्रायो थोर मा होनबाय थायोथाय फना दानहरलाय आंबा हां गहां मोनजोबलायबायसो दोनगोन दे ओमफ्राय दायो हरफिनगोन आं बिदिबा दे नङाबा नोंनो हरबानो जाबाय बेलेन्स गैयाबा मिस कल हरदो माजि गोसोखाङो आंहा बिजि होननायखौ बुजिला माथो होनबावनो आरो जिखिनि एसे एनै रायलायसाबो बेनो जथेस्थ' होमबाबो मानिगोन जाम्बाया आंना सनाया खरियाननि खानायखौ हांखोलायनायजों आदा बर' नोंनि सेंग्रायाव खखाबनि दारिजों आंना सनानाथ' खखाबाव दारियानो गैयालै अब्लाबो आंनि सनाया आंनि मेहेर सनाया स' हेन्डसाम नंमारगौलै महर मोखाङाबो बिराद इम्परटेन्ट दायो आं बुजिबायना सिगाङाव आं सानदोंमोन जाम्बाबा महर मोजां जानानैलाय मा जानोसै फैसा थाखा नांगौ रेस्टुरेन्ट मोजाङाव लांनो हाया नाथाय आं दा जि मेगन सायो बोरैबाबा हाथरखिखौसो हाबा लाबानोथ' आंनो खारसन खालामबाबो जासिगोनदांलै दाथ' खारसन खालामबो हनै जास्राजोबलाना फैसा थाखायाबो एसे खम सर्ट जाबाय आंबो बिराद जासुलिब्रा जानायावनो थांजोबो बिनिफ्राय आइ आफाया सोना हरबासो बिसोरबो दा रागा जोंसाबनानै दं रिजाल्टबो फेल जानायनि मानि बायदिसिना नाथाय फुरा प्लेन खालामजोबनानैसो फैनोसै आं एबार मेहेरनाव खारसन फैनोसै ओमफ्रायो माखासे जुगारबो खालामनांगोन खारसननो हनै बेसेबांबा गोबाव जाबायलै नाथायो जाजोबासैना प्लेनिङानो साननायानो द्रप थाथ'बाय थायो फैदो आदा सान लाजिनालै जोंनाव रावबो गैखाया ओमफ्राय नै जोंना गोबाय गिजि देरा न'आ बेनोसैलै जोंना जाब जुबसोलै बिदिद्राय नङाब्रा मानोलाय बेबायदि बुंनांगौ दे आलासियाथ' जि गोजानसो सफैबायलै दाना बिमाया बोरो आंना नेबाय थानाय आलासिखौ ओइ आयैलै आलासिखौ नेबाय थानाया बिदि जाबाय नै मालाय सफैलायबाय आलासिया आइयाबो फन हरदोंमोनदां आंनाव दायोसो हमसैलां बिसिनि न'निफ्राय ओंखारबा सियार लायनोलै आंहा दा फैदो नङाबा न' सिङाव जिरायफैलै जागोन दे मेहेर जेरैबाबो सोलियो दे आयै नै माथो आलासियाबो सफैबाय बाबुमोनहा औ मादै आइयालाय बहा थांखो आलासि नेबाय थानाया दा आलासिया सफैबायना नै बे बोरमायाबो ना दिनै बहा माबा दुरुं बोसोनानै खारखोथाय आरो मेहेरखौलाय दिनै थांजागौमोन थांनाया बिसिनाव आलासिबो फैगोननो बेखायनो उसुबिदा मोनदां नङाबाथ' मेहेरा नोंसिनाव थांनो जोबोद मोजां मोनखायो आरो नोंलाय आंखौ हारसिंब्ला थां बुंखादोंमोन नोंबो आरो थुनथुलिखौ एसे गाज्रि मोनोना दा बेबो जोंनाव दङ थांनोसो बुंबाय थाबावदों थानो नोंना मुदा अफ जालायगोन ना नङाबा नांथ'ला दे थांथ'ला गावस्राबो आलासि फैगोन दा जोंहाबो आलासि फैगोनबा जेबो नंला दायो फनावनो रायलायनोसै आङो ओमफ्राय मेहेराथ' थुनथुलिखौ मोजांखौनो मोनलादां नाथायबा थुनथुलियासो मानो दाबो मेहेरखौ एकदम
माबाबाय थायोथाय बेजों माबा गावखौ मोजां मोननाय बायदि रायलायनो नागिरबाय थायो। आं खेबसे मेहेनाव सोंनानैसो नायबावगोनलै र' मालाबा नङाबा। आंनो सानसे बुंगोन नङाब्ला मेहेखौ जे आं बेखौ बेसेबां मोजां मोनो। बिनि गोसोआव मा दं मा गैया आं मिथिया। आंनि गोसोनि खोथाखौ आंनो बुंग्रोनांसिगोन खोमालै। औ बेबायदिनो खालामसां, मानोना आंनि थाखाय नों मेहेर लोगोनिफ्रायबो गोबां बांसिन। आंनि गोसो गोरबोआव जायगा लाखाबाय नोङो। I love you मेहेर। एसेमेसावबो लिरना हरनो बोरैबा नाङो, आंखौ लाजिनाय मोनो। जेनेबा थुनथुलिजों गासैबो गैयैखायसो बा गुबुनजोंबो रावबो जेबो रिलेसन गैयैखायसो। आं मोजां मोनब्लाबो आं जुदि नोंहा दस्रा दङबा आं गेजेराव फैखायामोन। दा रावबोआनो गैयाबा जुदि। अब्ला आंनि सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनजों जों लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों। अब्ला नेनानै थाथ'लायदो सनामोन। आरो भिडिअखौ नायनानै बोरै नांदों नोंथांमोना फोरमायहरदो। लोगोसे जोंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। बेल आइकनखौबो खेबसे टिं थुनानै होदो। गोदान गोदान भिडिअ होयोबा जाहाथे नोंथांमोननि सेराव थाबैनो नुजाहैनायनि बायदियै। आसा खालामो लोगोफोर थाबैनो जोंखौबो 50K खालामनानै होगोन। आयौ सनामोन दे थाब थाब बोलो होदो लोगोफोर। एकदम साबस्क्राइब थुलाबायना होथारदो दे। जोंखौबो एसे सापर्ट खालामलांदो सनामोन दे। जोंबो लासै लासैबाबो गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजासिगोन। गैलाहाय माला जाबावनोसै, माने जोंनि नांगौनिफ्राय बांसिन नायलाङो ओमफ्राय गैया साबस्क्राइब खालामलाङा आरोना। लोगोफोर साबस्क्राइब खालामलांथार दे प्लिज लोगो नोंथांमोन। लाभ इउ। थुनथुलिनिफ्राय बयनिसिमबो आंखौ नायनो बाबाबो आरोना।